Untuk ala tu, jangan mai hordo. Noni manciku. Oh, nanggo. Besi bang nanggo. Maya gebang nanggun. Bejong tu saya, jangan ayah. Jangan ayah. Komhor. Dapat. Ada jabrang nangguna nangan kena. Cikla. Cikla, biji nunggu. Ah. Jatuh mai sebere, mai bertang nak. Phagla le. Thur ne khangale bikho. Hot, ya. Pura faria. Mama se babla na bir na dilai badi. Dah nak bisa. Eta free lagi. Magal kelas selai. Itu aneh mana yang sudah keluar rau. Oke, jual pura pura. Bungar pura putar lagi baby. Oke. Yo. Agar lagu amne. Nah, berlalang. Ini akan diperkunin nunggu. Jangan logofor, jualin hangkar ubion itu tu. Ang tahu haram, ane mainau, aris sungai cipulan tang dini. Pergi tahu haram, tang dini.
आं दं दागि आं थासान्दियाव नोंसोरखौ रावबो सुथुर आखाय होनो हानाय नङा जोंखौ गारना आं दाउला दिनै सखौ दांनानै समायलायो बेबायदि अगेन हाबा मावनायफोरनि सायाव आं खिथेर लाथारगोन आनै जों सनाथि आरो जारलासिखौ जोंनि गामियाव लांनायानो गाहाम जागोन बासिराम साना हाबनोसै जों खामानिफोरखौ गोख्रै खालामनाया गाहाम आनै जों बायदि पापि सुनि मानसिफोरनि थाखायनो आदा बासिराममोननि न'खरनि मानसिया दुखु मोनफालांबाय मुगै जाबाय खब्रे जाबाय जोंखौ हगार हरफिनदो आनै जोंनि खाफालाव जा दं सिसि बिदि दा बुं सनाथि दा गाब गोसोखौ लोरबां दा खालाम आंनिथिं नाय आं बेसे दुखु सैना दं बिसा बासिराममोन नङामोनब्ला आं आरो नोंसोरनि गोथारथिया बारग'नाय नङामोन बिसा बासिरामा थिगखौनो मावदों गावजों गाव अनज्लायनो रोङि जौ ओंखामाव गफबना थानाय खौसेनि आंखालाव मालायनि बान्दा बैनांनाय बे हारिखौ नोंसोरबादि जोहोलावजोफोरा मेगन बेखावनांगोन उदांस्रिखौ फोजाखांनांगोन बासिराम इनायखौ गनायनानै दाला बे हारिखौ नों खोमसिनिफ्राय सोराङाव लाबोनांगोन बान्दा जिउनि फानजारिखौ सिफायनांगोन जाय सतबांसाखौ गोरबोआव सोनानै लाबाय बे सतबांसाखौ जाफुंहोनो आं अरायबो थियारि आनै बानायसा